Sabdan. Được. Dapat Sabdan. जोंहा दिदोम ब्लग सौफैनो हादों आंनि एलबिआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आदानिसिम। बिष्णु आदै मा ओंख्रि जाखो? जोंना माबासोमोन गेदेर लाइसोमोन। नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो? आदा ब्र' खोन्थाहरदो दे, लाइक होआखैबा लाइक होनानै होदो आदा मोनसेसो। फाटा फाटि कमेन्ट खालामदो दे।
कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ। सोरबाफोर गोदान दंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो। जोंहा दिदोम ब्लगआ बुंदों जोंहा ना बाथोनसोमोन लाफा अह नंगौ नामा गोथावानो दे। खबर सबरा बोरै आदा? मोजांना खबरफ्रा? जोंहा दिदोम ब्र'आ बुंदों लाइक डान। थेंक इउ ब्र' लाइक होनायनि थाखाय। जोंहा एखे बड' ब्लगआ सफैनो हादों। आंनि रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। एखे ब्र' हेलौ बुंहरदों हेलौ खबर सबरा बोरै? मा ओंख्रि मोनजाखो खोन्थाहरदो दे ब्र'। फाटाफाटि कमेन्ट। जोंहा एखे बड' ब्लगआ फाटा नहीं क्या होता है मा मोसानायनो जायैया मा होनखो पता नहीं क्या होता है मा मोसानायानो जायैया मा होनखोलै ब्र'। दिदोम ब्लगआ बुंदों खबरफोरा बारा मोजां नङा इउटुबाव बारा सम होनो हायैखाय। अह नंगौ नामा ब्र' जेबो नङा दे। जोंहा गोमस्रां ब्लगआ सफैनो हादों। हेलौ होननानै बुंहरदों हेलौ दे फाटाफाटि कमेन्ट खालामदो दे। खावलाजोबदो जोसिला हरजोबदो दे। जोंहा दिदोम ब्लगआ बुंदों बिबोनांखौ हस्पिटालाव लांनो गोनां जादों नामा? बिबोनांखौ हस्पिटालाव लांनो गोनां जादों नामा? जायाखै ब्र' जायाखै। जेबो जायाखै। एखे बड' ब्लगआ ओरैसैनो अह नंगौ नामा? एखे गोमस्रां ब्लगआ बुंदों लाइक डान। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। जोंहा आसा सफैनो हादों। आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। हि लाइक डान थेंक इउ आसा आब' लाइक होनायनि थाखाय। खबर सबरा बोरै? जोंहा गोमस्रां ब्लगआव बुंदों आसा आब' हेलौ गुड मर्निं ओरैसै। गोमस्रां ब्लगआ आसा आब'खौ गुड मर्निं होननानै बुंहरबाय आरो मर्निं होनहरदो। जोंहा आसा आब'आ बुंदों दिदो मा ओंख्रि जाखो गुमै? अह होनबा आसा आब'आबो गुमै मोनगुलायबावबाय। ओरैसै आसा बसुमतारिया बुंदों आब' आसाया खबर सबर मोजांथ' दे दासान्दि नंगौ नामा? मोजाङानो। दिदोम ब्लगआ बुंदों दाहायफोर आंनि गोदान भिडिअखौ नायदो। जागोन दिदोम ब्र' नायो आङो। जोंहा एखे बड' ब्लगआव बुंदों लागाव बङाइगाव लागावनानै हो दे गावसिला जोबनानै हो।
गावसिला जोबहर जोंहा दिदोम ब्लगा बुंदों आंबो नायफिनगोन जागोन दे जागोन। आदा दिदोमनासो गोगोम गिदिर जाबायलै चेनेला। जोंहा आब' आसाया बुंदों जागोन दे गुमै सना ओरैसै सनालायबावसो। जोंहा आब' आसाया बुंदों नायगोन दे गुमै सना नायनांगौ। जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों बियार टेकनिकेल लादो लानांसिगोन र' गिदिर माबानि क्रियेटरफोरजों टेकनिकेल लायाबा जानाय नंला जोखावहैनो हानाय नंला। एके बड' ब्लगआ बुंदों नामाखौ नंगौ नामा। जोंहा एके बड' ब्लगआ बाइक बिके फेमिलि लादो नङाबा जागोन दे जागोन नाजानि। जोंहा आब' आसाया बुंदों गुमै होननायखाय रागा जोंबाय नामा दिदोमा। मानो रागा जोंनोब्रा दिदोम ब्र'आलाय जोंना। जोंहा आब' आसाया जा मिनिहरबाय आरो मिनिहरनो ना गाबबायसो आरो खुगा हां सिगुलायनानै मोदै जा रना रनि गगुलायनानै। जोंहा दिदोम ब्रह्मआ बुंदों आसा बिबोनां सना मा ओंख्रि जाना फैखो। जानो मा ओंख्रि जानानै फैखो खोन्थाहरासै। जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों आयै बेक फेमिलिसो लानोसै ब्र 1K जाबा। नंगौ नामा लादो दे लादो लानांगौसो। जोंहा आब' आसाया बुंदों लाव आलु दाउ बेदरसो बाव गोथावथार माथो बा। आब' आसा आंनोबो एसे खुबैनानै हरदो दे दरसेसो। दिदोम ब्लगआ बुंदों मा रागा जोंनांगौ जाखो आं जेबो मोजांसो मोनो। नंगौ नामा मोजांसो मोननांगौ ब्र'। दे फाटा फाटि कमेन्ट खालामदो दे। मा जाजोबखो कमेन्ट हरग्राफ्रालाय गैलासो नामा। कमेन्ट खालामदो दे कमेन्ट थांजोब्बायसो नामा गासिबो। कमेन्ट खालामदो दे। मा कमेन्टखौनो खालामा नोंसोरलाय गासिबो थांजोबथारबायसो नामा। जोंहा आसा आब' गुमै सना दिदोम दा नायगोन दे नोंनि भिडिअ'खौ। नायगोन दे आंबो नायगोन। कमेन्ट खालामदो दे।
आंना नेटानो स्ल' जालायलायबाय नामासै? जोंहा एके बड' ब्लगआ कमेन्ट होननानै बुंहरदों आरो कमेन्ट खालामदो दे कमेन्ट। जोंहा आब' आसाया अन होननानै बुंदों थेंकिउ अन थानायनि थाखाय। जोंहा एके बड' ब्लगआ बियार ओंथिया मा आदै? ओंथियाथ' मा जाबावनो नाजाबाबो हाथाराखै माथो। रावबो फैयानो। दे कमेन्ट खालामदो गावसोलाव हरजोबदो। जोंहा दिदोम ब्रह्मआ बुंदों भिडिअखौ नायलायबासो बेक टु बेकनिफ्राय नायफिननाय जायो। औथ' आरो दिदोम ब्रह्म भिडिअखौ नायबासो बेक टु बेक नायफिनलायनाय जायो। नङाबाथ' नायलायनायानो जाया। जोंहा एके बड' ब्लगआ लासै जागासिनो। जोंहा गोमस्रां ब्लगआ थांबाय नामाथाय? माथो कमेन्टखौनो खालामासै। मा जाखो बेयो? गोमस्रां ब्लग थांबाय नामा कमेन्ट खालाम दे। मा सिरि थाहैखो नोंलाय? फिसाजोसो बामगासिनो नामा बेलाय? गोमस्रां ब्लग जोंहा एके बड' ब्लगआ बुंदों खनबैसे जाखो लाइभ होनाया नोंना? खननै जाबाय दाजों खननै जाबाय एके बड' ब्लग खननै। आब' आसाया बुंदों दे गानिखौबो नाय सनाफोर। आंनिखौबो नाय सनाफोर। नंगौ नामा? नायखायोलै सम मोनबानो। नायलायबासो गिदिर जालांगोन। कमेन्ट खालामदो दे कमेन्ट। आदामोन आब'मोन कमेन्ट खालामदो। आब' आसा थांबाय नामा नोंलाय कमेन्ट खालाम दे। दिनैसो फैदों नोङो आंनि एलबिआव आब' आसा कमेन्ट खालाम दे। जोंहा आब' आसाया अन होनना बुंदों थेंकिउ अन थानायनि थाखाय। दानो गासिबो थांजोबबायसो नामाथाय? कमेन्टआनो गैला माथो। गोमस्रां ब्लगआथ' थांबायदां कमेन्टआनो गैला बेना मोननै मोनथामल' थानानै। जोंहा आब' आसाया बुंदों अन सिगांसिनानो
जोंहा दिदोम ब्लगआ बुंदों बयबो भिडिअफोरखौ नायलायनांगौ नङाबा इउटुबनि डलारनि थाखाय गोबाव सम नांगौ जायो। नंगौथ' आरो नायगोन दे ब्र नायगोन जोङो आब'आसाया बुंदों कमेन्ट लिरगासिनो नंगौ नामा दे कमेन्ट खालामदो दे कमेन्ट थांजोबबायसो नामा कमेन्ट फाटाफाटि कमेन्ट मा जाजोबखो मानसिफ्रालाय जोंहा दिदोम ब्लगआ बुंदों मनिटाइज जाखांनायनि उनाव भिडिअफोरा भिउ फैयाब्ला $100 जानो गोबाव सम नांगौ जायो। बारा मोजां मिथिया दिदोम ब्र एसे खोन्थाहरबानो जायो रोङिफोरखौ फोरोंहरबानो जागोन दिदोम ब्र आब' आसाया बुंदों ओंखाम जाबाय नामा आगै जाखांबाय जोंना ओंख्रिया माबासो लाइसो हा जावग्लिदोंदां सानदुं खामनायसो मोनलै आं बखर'बोसो सानदाबाय सान्दुंआ मानसिखौ मा गायदों फालाय दिदोम ब्लगआ बुंदों जेरैखि जाया कमेन्ट बयबो सापर्ट होलायनांगौ नंगौ नामा दे मा दाउ एलबि होदों
देरि समान नांगौ देरि सोना दोना स्रासैना देरि सोना दोना स्रासै माथो होनबालाय सान्दुंआव जिरायजोबबावो जानुवारि मथे 15 दिन थाङागौ मानि निगम गैला जेवराफ्रा माबाबा बन जागौमोन